아요, 아이큰. 와대요. 느마키슈. 아니슈. गिबियावनो गोसो गैयाब्लाबो नैबे आंनि खाफालनि फोथाजों आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ गोसो गोथारै स्राय बरायहरनाय जाबाय आरो ना फोथाजों बरायदों होनदों दिनै कमेन्टआव एक्चुअली माने दा फुजा खांबाय आरो ना माने बिश्वकर्मानि बे गारि गोदानखौ फुजा होदोंमोन आरो बिश्वकर्मानि नामै आरो माने दा होखांबाय ओमफ्राय जोब्बाय फुजा थुजानो एसे जानायफोर खालामदों आरो गारि गिदिर लानानै थथाम थब्रै मोनजाबावथों गारि गिदिरालाय बारा माबायाव अननायाव गारि गिदिरालाय बारा माबा गैखालाना फैखासिगोन दा बावैनो बारा गोबाव गैला ओमफ्राय नै सावखांबाय आरोना रायजोफोर जोंना बिमाया एसे बुरिथारबाय जिनो ज' गारिखौ फुजा खांबाय आरोना बा बिश्वकर्मानि नामै नोंनोसै बाजिरावबो थांलाय फैलाय 100 लिटार दाबायबाबो लामाफ्राव खुनु एक्सटेन्ड दा खालाम मोजां थांथों मोजां सफैनो हाथों हम जानागुरु हम जैब हम दैब स्वाहे खालामनो हाथों बिमा माबायदि मोनखो गोसोफ्रालाय गारि गोदानखौ फुजा होनानै जोंहा लोखि आंनि माइनाव सनानि गावदां जोखनाय दावदै गोमो आंनि थख्ला आंनि हाथख्ला ओइ फास जाबायलै नोंहा ओइ फासनि खोथा नङा गेलागुरियाव सोर दं गेलागुरियाव सोर दं दे नों बायदि फार्स्ट टाइम 2 लाखनि स्कुटि सालाय मोननाय सोर दं गेलागुरियाव मोना साया बिमा बेफोरलाय मा जाखो बे सिराखौ सोर जालाबायनांगौ आयौ रागाया बोरैबा ओरै जाहैदों बे सिराखौ जायो मानसिया सायालाय माबोरै फिथा बायदि लावदुम जाना थाखाय गोदाव सोरावलाय माइ हा ना प ना प बोरै रागा जोंनायखौ नायनां रागायाव माथो मानसिखौ बोरैबा फला दाब्रै नुसैलायो फाग्लिखौ नायलाय नों बिसमुरि आइखोन 2 नं गामिनि नुसैलायो रागा जोंदों आरो रागा जोंथारबाय नै रागा जोंनाया साहाब्राथ' खुनु स्केलबो गैया देंखोबो गैया खबामबो गैया इखौबो लोगोआनो साबसिननायसो ओमफ्राय नै गारि गोदान माबा आमलाय थल थालथारजोबसै आरोना रायजोफोर ओमफ्राय आमलाय थाबाय बेबायदि आरोना बहा लादुआलाय दा खेबाखै लादु थादु जाजोब्बाय नै लादु गल कापा दंलाजोबो नों दा रायलायथारसैलै गहाया इखौनो बानलु थबसा नै लादुआ जानबा फै सोरबा रायजोफोर गारि गोदाननि आमलायखौ दोनफानांगौ थैस गोदाव सोराव नों होनबा जायो नामा बिदि आंनि सना लोखि माइनाव जिरख'नाय सनानि दावदै गोमो थफ्ला फै ओंखाम उखैनाया जालायलांलालै मा ओंख्रि दं जाखो एकदम माबा दासो कफि रुदलादों सयथि ओंख्रि जाया नंलालै बे दिनै मोनसे आंनि लखि सना बिखि सना दुगा सना सिंगारिना दसे सनागिरिसे फारामावहाय ओइ जाखाजास्टिन ए माखौ इसिबां जोथ्रोबाय थाखो ओंखाम खुला नामा ओंखाम उखैया जालायलांला जाम्बि बायदि जोथ्रोबलाबाय थाखो मारै खामानि मावाबानो 1 सेकेन्ड दल थाया होमबा बे मानसि सासेया मा ओंख्रि संखो बिमा आये लोखि माबा कफि गेसाव मा दं जाखो भगबान लटास टेम्पोल इसोर बोरैबा नायनानै गेस जानाय मोनखालायबाय आङो नैबेखौ नुनानै एसे गोजोनबाय आङो टमेट'खौ बानलु थबसा बाथोन देयाखै बिमा देयाखै बिदिजोंलाय मा खहाबबायनोसै जाला आङो ओंखाम उखैना दे माबार खुरदो हाबाब दा मावदो जाखांनानै मा गोदाव सोराव मानसिफ्रा बेलाय दे थोरसिफ्रा होलाबायदो ओरै सोरनो आरो मा नङा जालायखै नै आब' मथ' बागानजोंबो ओंखाम उखैखो ना माखो बेबो जासिगोन खोमा हरफाखादो बेनोबो ओंखामखौ बिदि हायो गोदाव सोरावनो बोरैबा खफा मोखाव खामबा मा जानांगौ बबेनि बाहाय लादुरि देखि मोनलायाखै बे गावखौ जामि बिनो आयौ ओंखामनि खफा गोन्दो जादों आयौ मावनायबो जोबला बानायबो जोबला आं होनबाय नों दा सु होननानै नों सुनाङा गोदाव सोराव आं सुनो नागिरखाबाय ओंखाय बिमा ओंखाय आं सुगोन नाङालै बिमा नाङा नों सुनायानो आं सुनाय लोखि जिरख'नाय दावदै गोमो आंनि थफ्ला आंनि हाथफ्ला मानो सुनांगौब्रा आं सुनायानो जायोमोन थै गोदाव सोरावलै नों मानसिया मानसियानो बेसेखौनो थाया खालि खामानि मानो
मानोथो बिहामजो ना बिमा रोंथारसिगौलै पइन्टफोरखौबो रायलायनानै पइन्ट टु पइन्ट अयबास जाबाय आं होनबाय गाबोन फुङाव सुदो गुसु गोला बेफोरखौ सुबाय थायो नामा माने मानसिया मोनसे सल' दं माने फुङावहाय गोबाव उन्दुनांगौ होननानै मोनायाव सुखाजोबो माथो आंनि हिनजावखौ मोनायाव गोमोस्लिउ नुलायो बिमा नोंखौ दिनै मानो गोमोस्लिउ नुखोलाय हा जन्दिसफोरजों साफाबाय नामा हे जन्दिस साफा राजा साखि साबार लानानै साहा दै बार अख्रां हाजो हाला लानानै शिब शम्भ बलिदाननि दहाय लानानै नाजागारि हाजो भुटान हाजो बावखुंग्रि हाजो सालाखाथि हाजो नाखासि हाजो हिमालय हाजो लाफानानै साखि साबार लानानै आफा गणेशखौ स्वयं प्रभु नारायणनि दहाय लानानै होखारहरदो आफा चिरांनि बे हिनजावनि गोमोस्लिउ महरखौ फाग्लानि बेफोर ब्लगखौ मानसिफ्रा मिनिनो ओंखारा जायो नामा आंनो मिनिनो ओंखारखायो आरो मा मिनिनो ओंखारा बेलाय मिनिनांगोन इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा मानो मिनिया ना मा होनो बिमा बेफोरसोब्रा हिनजावफोरखौ मोनोबा बिदिखौसो मोननांगौ मावनायबो जेना दांनायबो जेना आइखोमबो जावाखै बिमा आं फबदोंसो आं बाख्नायदोंसो नोंखौ गावबागाव हिनजावखौ बयबो बाख्नायखायो खिन्थु आं मावो नालाय नोङो ओंखायनो होनबाय आरो ना आङो नङा बिमा नों रं बुजिदों खोथाखौ नोङो बुजियाखै बिमा बिदिजों जानाय नङा दे संसाराव आला गोजोन अनलायनांगौ जालायनांगौ बेफोरसो माबोरै 2 लाखनि स्कुटि बायना होबाय आं नोंनो बेयावबो गोजोननाय गैया नामा आंलाय इंलिस होला दिनै जेबो होगोन र' अर खाथियाव थांनो नागिरदों फाग्लानि अर खाथियाव जिरायलायाबा जाया आरो नोंना इंलिसा बहा थफ्लायालाय आयौ आइखोन वादायाव नोमा खिथु आंनि खिथु फाग्ला सियान आइखोन मा साइसनि थादों आइखौ बिखावसे युआर हम दिनैना दैजासि जायोलै रायलायनाया मेगन साइसफ्रा नैबे लाइटआव नायनानै रायलाय यस मेरी बिसन लागाव समझा है दिनैना दैजालै रायलायनाया हमको क्या खरीद न सकता है आपको कोई नहीं खाता है हाँ कोई ले ना सकता है आयो मुझे जैसा मिलेगा उसको खाएगा खुशी रहेंगे अच्छा आइखोन हाथायफ्रा नायदो आयौ नायदो दाम सेरबासो दंखायो आइखोबो फास्ट फानदुं ललिपप मैदेर खिया मोजां बुखो मैदेर खिना मा होनो मैदेर खिना मा होनो साले मैदेर खिनो फाग्ला खया स्पेस मलार गेसावनो जाथों गेसावानो मोजां मारा नाफाम बादि मोनजायो जाम्बा